माने बिथांमोनहा बुंबाय थायो प्रमद बर'आ बे बड'लेण्डखौ दिल्लीयाव फानबोदों होनना बुंबाय थायो आरोखि दा प्रमद बर'खौ जुदि बड'लेण्ड फानबोदों होननानै बुङोब्ला हाग्रामाया बिनि सिगां फानग्रोदों नङा होमबा हाग्रामाया बिटिसिनि आन्दलन खालामाखैमोनथ' नङा होमबा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया नोङो बिएसनि आन्दलन खालामाखैमोन ना बड'लेण्डनिसो आन्दलन खालामदोंमोन ना नङा होमबा दा बे हिसाबै जुदि प्रमद बर'खौ दिल्लीयाव बड'लेण्डखौ फानबोदों होनना बुंदोंबा बिनि सिगां सानसुमा खुंगुरा फानग्रोदों सेकेन्डआव हाग्रामाया फानबोग्रोदों नङा होमबा बेयो आरोखि बेनि उत्तरा ओंखायनो बिथांमोना थगायनायाव बिराद एक्सपार्ट बिथांमोना गुफुरखौबो जबरदस्त गोसो मोनथारो लाजिया नों बिटिआर एकर्डखौ लानानै खनबेसे बाथ्रा सोलायखो जेब्ला बिटिआर एकर्ड जाजेनबाय हाग्रामा महिलारियाबो बिटिसिनि चिफ हिसाबै बिथाङाबो माने साखि जानो मोन्दों सहिनो मोन्दों जोबोद खुसि बिथाङा बे समावहाय बाहेरायाव ओंखारनाय लोगो लोगो मिडिया सोंबाय माबादि एकर्ड जाखो बियो जोबोद मोजां एकर्ड बुंबाय हाग्रामा महिलारिया दाबो मिडिया फुटेजखौ मोनगोन जोबोद मोजां एकर्ड बे बिटिआर एकर्डनि दफाफोराव जे दङ बेखौ मावफुंजोबब्लानो बेनो अट'मेटिक बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाहैखाबाय बुंथारदों हाग्रामा महिलारिया नङा होमबा बेनि सप्ता खनसे उनाव बिथाङा बुंबाय मा बुंखो बिथाङा बिटिआर एकर्डआ जेबो गैया दावदै गलासो होनफिनलायबाय मा जाखो बे सासे नेताया बिदि बुङो नामा नङा होमबा बिदि बुंनानै जबरदस्त बुंलायबाय बिटिआर एकर्डआव जेबो गैया होनै इलेक्सन गेलेनानै दिनै पावाराव फैफिनबाय फैखांनायनि उनावहाय मिडियाफ्रा सोंलायबाय बिटिआर एकर्डनि दफाखौ नोंथाङा मावफुंना मावफुङा नोंथाङाथ' दा बिटिसिनि चिफ जाफिनबाय नोंथाङा बेखौ मावफुंना मावफुङा होनना सोंलायबाय बुंलायबाय बिथाङा आं मावा आंहा आंनिखौ मावगोन आं बिटिसि सुक्ति खालामनो बिटिसि सुक्तिनि दफाखौ आं मावफुंगोन बिटिआरनिखौ जाय खालामदों मावथों आं मावा होनना बुंदों बुङाखै होनबा बुंथारदों मिडियायाव जोङो दाबो नागिरबा मोनो बेनि उनाव मा जालायबाय नुबाय बिथाङा मास मोननै मोनथामसो सरकार सालायनायाव नुबाय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुङाबानो बड'लेण्डआव उन्नयननि डेभेलपमेन्टनि माखासे इनफ्रास्ट्राक्चार मावफुंनाया सम्भब नङा 1500 कौटि थाखा फैनांगौआ सम्भब नङा मावफुंथारनांगोन गेब्ला बियो माने मा खालामलायबाय बिटिआर एकर्ड दे फालिलायबाय नङा होमबा मावफुङा होननाया बागुरुम्बा दोहौआव बिथाङा मा बुंबाय नरेन्द्र मदिखौ खावलायलायबाय बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्डनि दफाफोर मावफुंजायो एसे आद्रा दं बेखौ मावनांगौ होनना बुंगारलायबाय बे सासे नेता नामा नङा होमबा मानसिफोरखौ बिदिथ' मोनसे खोथायावहाय खनले बिदि थगायजायाथ' बयबोथ' दानि जुगा बे गोदोनि जाम्बा जाम्बानि जुग नंला ससियेल मिडियानि जुग नङा होमबा इनफरमेसन टेक्न'लजिनि जुग एआइनि जुग जाबाय बे जुगा नङा होमबा दा बेवहाय मोनसे खोथाखौनो फिदिं गुफुरखौनो गोसोमखौनो गुफुर होनबाय थायोबा जोंनि रायजो राजाफ्राबो सानो आरोखि बेवहाय हाग्रामा महिलारि बुंनायावहाय हाग्रामा महिलारिया मा रोखोमनि नेता बेखौ बुजिनो बाखि गैया